हेलो भिउवार्स वेलकाम बेक टू माय चैनल आरो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान ब्लग भिडिअआवबो फिन खेबसे बरायहरनाय थाबावबाय दिनैथ' 1 जानुवारि स' बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय एन्ड हेपि निउ इयार। आं भिडिअ बानायया बहुत गोबाव जाबायमोन माने इफोरबायदिनो भिडिअ बानायनो टाइमखौ मिलायख'नो हाया मोन्दोंमोन आङो। स' दाबो अब्लाबो बानायलांबाय थाजानो नाजानोसै जिखिनिखौ हायो। बहुत गोबाव जाबायमोन माने ड्रप थानाया, माने कोर्स लानानै दङ ओमफ्राय मोनसेथिं टाइम होबा मोनसेथिं हाखवा जायनानै दङ मोननै बेनि थाखायनो थ' दिनै एख' इदि भिडिअआवबो स्पेसियेलबो गैया, माने दारागाव थांब्रबनो ओंखारदो दासो। रानियाबो थांनो ओंखारबाय थानायखाय जों मादै दादा आं रानि दारागाव थांना फैनो नागिरदो। बाक्सानि जोंनि दारागावआव ओरैनो बेरायना फैनोसै, टाइमबो जाबाय माने 11तायानो जाबाय, ओरैनो बेरायनानैल' फैनोसै आरो बेनिखायनो भिडिअखौबो जाखिनि हायो ओरैनो दिन्थिलांबाय थानोसै, जेबो स्पेसियेल गैया। स्टार्ट खालामफिननोसै होननानै आङो ब्लगखौ स्टार्ट खालामफिनबाय दिनैनिफ्राय। गाननि माने आथुर जाबाय थांनो, हेलमेट गाननो थिनगासिनो आंखो। गाखोद' जाबाय।
स्ट्रबेरिबो लादो फिसाबाबो नायनि खारंनिफ्राय फिसा खोना होमबा इन्दि बिलाइखौ मोनला आरो जानो माबानिया गाम्बारिना हामथारा खारंना मोदोम मोनजायो आरो खारंसो होनो होबायना माबा मालाया माने बेदर जायो निउ इयारनि ओमफ्राय जोंहा कमलाखौ जानोनो ओइ खर' जा जायगा नागिर नागिर थांगासिनो अन्थाइ बारि बारि हाजो दैमाफोरखौनो गोदान बोसोरनि टाइमा बेसे जाखादे आरायथा जाबायनो थांनोसै थाब दा आरो जुमायफैना सलायलाबायगोन ना गारिफोरखौ लामायाव सेंग्राफ्राबो ओंखायनो थांसै थांसै न' थांनो गोसो जादोंना जायाखै ना गोसो जाथ'वाखै थांनो जागोन ना नोङो 3ता जाबाय जागोन ना मान मोनि मोनि लानांगौ आं जाया होनखादोंमोन जाया होनदोंमोन आङो जाया होनबा मोनि मोनि वाव दामग्रा सामग्रा लानानै फैबा लोगोफोरजों जमा फैबा बेसे हिट जागौमोन गैया ओरैनो बेरायनानै थांबाय एख' माबाबो गैया जाहैबाय भिडिअ देखायनो र' आङो ओरैनो मालाय